फार्स्ट टाइम जिगाब दानस'ग्रोनानै लाग्रोसै। दानस'खांनानै उनाव मा खालामनांगौ खालामलांबाय थानोसै। जिगाबखौ दानस'ग्रोना नोंनि सुबिदा बायदि दानस'दो। गोलाव मिडियाम साइज दानस'ना गोलाव दानस'दो जायो। ओरैनोबो होजायो, गोलावैबो दोनजायो, दानस'नानैबो खालामजायो। एबाराव ट्राइसोथ', ट्राइआव आं इउटुबाव नायै बानायगोन थागोन। नोंसोरबो नुफिनसिगोन आरो दिनैनि दानस' लाग्रोजोब्बाय आं। दानस'लासिनोबो खालामो, डाइरेक्ट बानायो सोरबा सोरबा। नायलांबाय थाबानो जाबाय मा बानायो, सोलोंनोबो हागोन सोलोंबा। दै सोमनानै लानानै डाइरेक्ट अरदाबाव होफैखाबाय आं। रुनांगौ, नरम जाजासिम रुबाय थानांगौ, उल्थाय रुनांगौ। बिराद गरम बोखांगासिनो दं नै, खुग्लुंलायखानायमोन। नोगोद गुदुं। दा बेखौ फोराननांगौ, फुरा फोरानजोबनांगौ। गंनै फोरानखांबाय, दा गंसे फोरानगासिनो, गंसे दंबावो जानबावनांगौ। फुरा फोराननायावनो साननै लाखाबाय, सान्दुं गैयामोन ना। फुरा फोरानजोबनांगौ, दै गैयि जानांगौ। एबाराव फार्स्ट टाइम माबायदि मावो नायदो। मैखुन आबाद दिनैसो सोलोंजेननायथ'। जोलैया बेनो गम बेगराव बानायनाय, मेडिसिन होनानै बानायनाय गम बेगराव। नायसै जागोन ना जाया, माबायदि जायो बानायलांबाय थानोसै। ओरैबायदि फर्मुला दङ दाबो, जिगाबखौ फासोग्रोबाय, बिनिफ्राय आरो बेगरखौ जिफ्रि होलायबाय, एसे रोजा टाइप होदोलाय जिगाबखौ, आरो बेनिफ्राय माबा होदोलाय, मैखुन जोलैखौ होदोलाय आरो बेगरखौ होदोलाय, थाखो आरो इउटुबाव नायनानै बानायगोजा होनाबो गासैबो नायनानै बानायनो हागोन। जोलैखौ आंनाव अर्डार खालामबा आंनावबो कन्टेक्ट खालामना होनो हागोन आं। आंनावबो मालिक दं, नार्सनि बिराद मोजां नार्स दं। फार्स्ट टाइम ना, सोलोंजेननायथ', मिस्टेकबो जानो हागौ। रिजाल्टआ मा ओंखारो नायनोसै उनाव। एसे राननो नांबावगौसोमोन नै जिगाबा, गिसि नुदोंना दाबो। बिराद टाइम लाखादोंलै फोराननायावनो, आरो एसे एनैजों थोआ। ओमफ्राय आं ब्लेडजों होनोसै दा, माने बेगरनि गुदिजों हाना लानांगौ, माने जाहाथे बैयो बेगरा ओरै मैखुन सोमजिनो बोनाय बायदि ब्लेडजों हानांगौ। गनफोरजों थुसिबा गाज्रि जानो चान्स थायो, एम्फौ एनला हाबनो चान्स थायो। ब्लेडजोंबा गोबा जायोना, माबालांनो हाया, एम्फौ हाबलांनो हाया। बेनो बेगरानो होबाय आं, रायलायलांबाय थादो। मोजां गोजोननाय बायदि नारसोखानांगौ, नारसोनायावलाय गथा साइज नांगौ ना, नायनायावबो मोजां नुयो। नै दा थफ्ला थफ्लि खालामनानै लाजोब्बाय। दा बेखौ जोङो बेगर नायै बेगरनि सेरजों हाफ्लंनो लाबाय। दा लासै हाफ्लंबायानो।
माने बारा बुरजाद्रायबो नङा लिमिटनि ओरैनो दुइसो मा होनोमोनलाय आसि थाइब्रै गुवारनि गोजानाव आरो गोजौ गुवाराबो बिदियाव हानानै लानांगौ मैखुन फैगोन आरो बेजों जोबाखै दंबावो दासो थफ्ला मोनसे हाखांदों फुरा रेडि जाजोबखाबाय हानानै जागोन दिन्दांल' खालामनोसै अके थाबावबायसो मोननै पेकेट मोननै जाबावो माबा गैलाना जिगाब गैलानि बाव खानोसै आं बाहाय खानोसै सान्दुं नाङि जायगायाव होनांगौ खाना दोननांगौ दा नैबाव ओरै खाना दोनसै आं खानोसै लावबावगोन जोङो दै होबा हायथाग्रा मोननांगौमोन डाइरेक्ट जाखायो माथो बैयावसो खानाय जादों सानबेसेनि उनाव मोनजायो नायनि दा थाब मैखुन हर दे